खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बारग' NDFB नि सोद्रोमाफोरखौ थगायनायनि थाखाय क'क्राझाराव दुंहाव थासारि मैया 29 डिसेम्बराव क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव भारत रक्षा मंच आसाम प्रदेशनि मोनसे जुथुम जादोंमोन फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनाय बे जुथुमायाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बारग' NDFB नि सोद्रोमाफोराबो बाहागो लाफैदोंमोन नाथाय मेलाव बाहागो लाफैनाय बारग' NDFB फोरा मेल जागायनायनि दसे उनावनो मेलनि गुबै ओंथिखौ मिथिनो मोननानै दुंहाव थासारि खालामदों बारग' NDFB नि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनखौ थांनानै थानाय आरो जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनायनि सायाव सावरायनाय जागोन होननानै लिंहरनाय जादोंमोन नाथाय बे मेलाव बिनि सोलायै बिथांमोनखौ थाबैनो मिरु सरकार आरो रायजो सरकारा जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनांगौ होननानैल' बिबुंथि लाखिदों बे मेलाव बारग' NDFB नि सोद्रोमाफोरखौ इसोरनि सावगारिखौ खुलुमनो होनायजों लोगोसे भारत रक्षा मंचआव हाबनायनि थाखाय फर्मखौ राननानैसो होदों भारत रक्षा मंचआव हाबनायनि थाखाय फर्मखौ नुनानै बारग' NDFB नि सोद्रोमाफोरा मेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ सोंथि खालामदों आरो थगायनानै मेलाव लाबोदों होननानै खुद्रिखांदों बे मेलाव दुंहाव थासारि सोमजिनायनि थाखाय पुलिस बिफानखौबो लेंहरनो गोनां जादों खौरांगिरिफोरनि सोंनायाव भारत रक्षा मंचनि दैदेनगिरिफोरा बुंथिदों दि बिथांमोनहा दान मोनफ्रोमबो गुबुन गुबुन जायगायाव थाङो आरो बेनि थासारिखौ नायबिजिरहैयो बेबायदिनो आसामावबो फैनानै बिथांमोनहा आसामनि थासारिखौ नायगिदिंफैदोंमोन आरो बेवहाय बारग' NDFB फोरनि थासारिखौ मिथिनोसो फैदोंमोन बेराफारसेथिं बारग' NDFB नि सोद्रोमाफोरा बुंथिदों दि भारत रक्षा मंचनि सावरायमेलाव दैदेनगिरिफ्रा थगायनानैसो लिंबोदों होननानै रोखा बुंथिदों हानि दावरावखौ लानानै सानै मानसिखौ बुथारनायनि दायाव पुलिसफोरा सा 14खौ हमनो हाबाय बे जाथाया थांनाय 27 डिसेम्बराव धुबरी जिल्लायाव जादोंमोन धुबरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय मरियाली घाट गामियाव मोनसे हाखौ लानानै गंनै नखरनि गेजेराव दावराव दावसि जाग्रोदोंमोन बे दावरावानो बारा जानानै सानै मानसिखौ गोफार हाथियारजों सुथारलायनायबो जादोंमोन सुथारजानाय सानैनि मुङा मन्ताज आली आरो बिनि फंबायनि बिसि जासमिना बेगम उनाव पुलिसा खौरां मोननानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै 24 घन्टानि गेजेरावनो बे जाथायाव आखाइ गोनां सा 14खौ एरेस्ट खालामबाय दा जाबाय थानाय गोजां बोथोरनि आसामनि एसेम्बलि सेसनाव दा आसाम अफिसियेल लेंगुवेज एमेन्डमेन्ट बिल 2020 खौ थिसनबाय बे बिल पास जाखांनायनि उनाव बर' रावखौबो एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै बाहायनो हासिगोन जायजों आसामनि अफिसफोराव बर' रावखौबो बाहायनो हासिगोन बर' रावखौ अफिसियेल लोगोआरि राव महरै बाहायनायखौ बिटिआर एकर्डआव थानाय दफानि गेजेरजों बानायनाय जादों BTCआव थोंजोङै सायख'जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि साद' MCLAफोरा मैया समायखिरा लाबाय बिथांमोनखौ BTCनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा समायखिरा लाहोदों सायख'जानाय साद' MCLAफोरनि मुङा फारियै माधव चन्द्र छेत्री गरखा हारिनिफ्राय सोमापावती डेका सरनिया कचारी हारिनिफ्राय उइलसन हाजदा सान्थाल एबा सावथाल हारिनिफ्राय प्रदीप कुमार भुइया कियद हारिनिफ्राय हिमन्त कुमार राभा हारिनिफ्राय आरो अर्पणा मेथि जेनेरेल कास्टनिफ्राय सायख'जानाय उइलसन हाजदा बिथां जाय सान्थाल हारिनिफ्राय सायख'जानाय बिथाङा बुंथिदों दि सिगांनि समाव BTC बिसायख'थियाव सान्थाल हारिनिफ्राय रावबो देरहासारनो हायैनि थाखाय आरो सायख'जायैनि थाखाय सान्थाल हारिया गोबां बिथिङाव उन जानानै थाबोदों जेरै फरायनाय बिथिङाव फाहामथायनि बिथिङाव जायनि थाखाय गोरलै गथ' थैनायनि हारा बांबोबाय थादों बायदि बायदि दा बे समाव BTC बिसायख'थियाव सान्थाल हारिनिफ्राय रावबो देरहासारनो हायाखैब्लाबो MCLA सायख'नानै खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय गोबां गोजोननाय मोन्दों होननानै बुंथिदों MCLA उइलसन हाजदा बिथाङा आरो गुबुन गुबुन हारिनिफ्राय सायख'जानाय साद' MCLAनि गेजेरजों प्रमद बर' बिथांनि जि थांखि गासैबो हारि माहारिखौ समानै लांफागोन बे थांखिखौ जाफुंसारनाय बायदि नुनो मोन्दों होननानै बुंथिदों बिथां उइलसन हाजदाया BTCनि चिफ प्रमद बर' बिथांखौ दासान्दि मोनसे प्लानिं एबा सिस्टेमाव खामानि मावलांबाय थानायखौ नुनो मोन्दों प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बेसेन गोसा खोथा बुंथिदों सेथियाव दङ BTCनि EMखौ सानै बारायनानै होगोन सिगांनि समाव EMनि मासिया मोन 14ल'मोन दा बेखौ बारायनानै मोन 16 खालामनानै होगोन आरो बेनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनो आर'जलाइ गथायखाबाय होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बेनि अनगायैबो गासैबो EMफोरनो जानुवारिनि गिबि सप्तानिफ्रायनो डिपार्टमेन्टखौ राननानै होगोन होननानैबो बुंथिदों बेजों लोगोसे थांनाय BTC बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय MCLA बिथांमोननोबो खामानि मावनो होनाय जागोन होननानैबो बुंथिदों
मानोना MCLAफोराबो रायजोफोरजों सायख'जानानै देरहासार जानो हानाय बिथांमोनहाबो EMजों समानै जैग्य एबा रोंगौथि दङ आरो रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय मोन्थाय दङ। बिनि थाखायनो MCLAफोरनोबो EM बायदिनो खामानि मावनो थाखाय खाबु होगोन होननानै बुंथिदों। नैथियाव दङ 17 बोसोराव बेसेबां खामानिफोरा मावजादों आरो बेसेबां खामानिफोरा मावजायाखै बेखौ रेकर्ड एबा हिसाब लाखिनो थाखाय मोनसे फाइनान्सियेल व्हाइट पेपार बानायनाय जागोन आरो बे फाइनान्सियेल व्हाइट पेपारखौ लानानैनो खामानिया माबायदि आरो बेसेबां मावजादों बेखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे अफिस एबा जेखि जाया मावखुलिफोराव थांथारनानै नायबिजिरहैगोन। बेनि अनगायैबो बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसाव आरो सेक्रेटारियेट अफिसजों गुबुन अफिसफोरनि गेजेराव फाइल रेकर्डनि थाखाय दासिमबो अनलाइन जायाखै होननानै बुंथिदों आरो थाबैनो बेफोर अफिसफोराव फाइल रेकर्डनि थाखाय अनलाइन खालामनानै होगोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। क्राइम ब्रान्चआ 50 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे साथामखौ हमनो हादों। क्राइम ब्रान्चनि नागिरनायजों गुवाहाटीनि जराबाद ओनसोलनिफ्राय साथाम मानसिनिफ्राय 50 लाख रांनि मोन 72 ड्राग्सनि पेकेट हमदों। बेनि अनगायैबो बिसोरनिफ्राय क्राइम ब्रान्चआ 22,000 रांबो हमनो हादों। हमजानाय साथामनि मुङा फारियै महम्मद आकबर खान, महम्मद वाहिदुर आरो सन्जय गगৈ। आसामाव 1 जानुवारिनिफ्राय खुलि जासिगोन गासैबो फरायसालिफोरा। फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगा 45 मिनिटसिम जागोन फोरोंथाय होनाया। थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिमनि फोरोंथाय होनाया सान बारखांनानै जागोन। मंगलबार, बिस्थिबार आरो सनिबाराव थाखो 1, 2 आरो 3निया जागोन आरो समबार, बुधबार आरो शुक्रबाराव थाखो 4 आरो 5नि फोरोंथाय होनाया जागोन। सोरखारि फरायसालिफोराव सिगांनि बायदि सानजौफुनि जानाय आदारखौबो होनाय जागोन। मख'नो गोनांदि थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिमनि फरायसाफोरा फरायसालियाव फैथारनांगौआ गोनांथार नङा। थाखो 6 निफ्राय 12 सिमनिया सिगां जेरै जायोमोन बेबायदिनो जागोन। बेजों लोगोसे अनलाइन फोरोंथाय होनायाबो थागोन। फरायसालियाव जेबो जुथुम्मा एबा कालचारेल प्रग्राम जानो मोननाय नङा। मैया 29 दिसेम्बराव हेंग्राबारियाव थानाय बिजेपि मावख'आव हाबनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे हाबनाय हाबाफारियाव कंग्रेसनि दैदेनगिरि अजन्ता नेउग, राजदीप गवाला आरो गौरीपुरनि BPFनि बारग' MLA बलेन्द्र मोसाहारि बिथांमोनहा बिजेपि हान्जायाव अफिसियेलि हाबहैबाय। बिथां बलेन्द्र मोसाहारिया बुंथिदों दि बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बिजेपि हान्जायाव हाबनो गोसो दंखायोमोन आरो बेनि थाखाय बिथां मोसाहारिया बिजेपिनि दैदेनगिरि बिश्वजित दैमारी, रन्जित कुमार दास आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों सावरायलायखादोंमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।